Welcome back to my Vidapati Demari blog channel. ओमफ्राय Vidapati Demari blog channel दिनै हाथाइसालियाव नोगोर मोजां मानसि लोगो मोनदों आरो बे लोगो मोननाया मानसिखौ आं देखायना होनोसै मेथाइखौबो आंनो ट्राइ दोंसे रोजाबना होनोसै ओमफ्राय ओरैबो दासो लिरदों ससेल' रोजाबगोन मेथाइयानो जाहैबाय ओरैबायदि बिसिया बिराद गोबां दुखु आरोना बे फिसाला थाबायना नै ओजाफाय ओइ बाजै ओजाफाय नैयाव जिराय नोगोर मोजां ओरैबायदि दुखु गोनां जिउआव रावबो लोगो गैया बेथ' नोंबो मिथिगौ बेबायदिब्रा जिराय बहा दं होनदों ना फिसाया सिद्धियाव माबानानै जागोन खोमा बायनानै ओमफ्राय मा खालामदों मागिहैदों बादि मागिहैनो थांदों ए मागिहैनो नों मानो थांफायसै आं थाङाखै आं दहाय सिगाङावहाय आं सिगाङावनो फैदोंमोन मागिनो फैनो आङो एसे एनै थाइसे थाइनै जानो न'आव थांनानै गैयाना आं माला देरगोन ओमफ्राय बे सानैयालाय उन्दै सानैया उन्दै सानै दंबायमोन ना औ उन्दैया सानैमोन सासे ओजोंनो दारगाराव थांबाय नैबे दानि खानानै ओमफ्राय बे बोरैहाय फैगोन बे मेगना नुवा आं खिन्थाबोखादोंना आवजाराव मागिहैनो होनना ओमफ्राय नों बहा थालांगोन दालाय आङो दा थांगोन न'आव थांगोन न'आव सिगां सिद्धियाव माबोरै थांगोन मटरालाय मटर थांसै सिद्धियाव ओमफ्राय बेबो दा न'आव थांगोन आरो मिथिना दुखुनांथाव ना जेबो खस्थ' मोना ओरैनो न'खरनि बबेबा सोलिनाय माबानाय जानाय लोंनाय माबा थानाय जानाय खस्थ'यै जानांगौ होनबाबो उफाय गैया बायदिना फुजिना बेखौ नांखागौ सैथो खस्थ' मोनोना मेराम फिसाजोंनो जानोसै ओइ जा खानाखौ दागारलै खानाखौ दागार ओमफ्राय ओरैनो बेखौ मालाबा गारगोन सानो नामा गारालै दागारलै आं गारा मानि हाबाबल' नङा गारालै आङो हाबाब नङा नंमारगौ खानाखौ गारनो मोना मालायफ्रा जों होनो बेबादि फिसाइखौ लाबाय नामा होननानै जों नोंखौ बुजायोसो दागार खानाबो जिब'ना खाना फुजा गासिबो नोंजों इसोराबो जों नोंखौ मुलि होबाय नालाय दा ओंखायनो नों थैगोरो ना खाना थैगोरो बेजोंनो जानांगौ नों जेरैबो उफाय गैयाबा मालायजों रायजाबाबो मागिनानै जाहो आरो मालाबा मावनानैबो जाहो बेबादि फिसा फिसौ देरबा मालाबा हटेलावबो थालाबाय साहा दखानफ्रावबो थालाबाय एबा खामलाबो मावलाबाय नोंना खिन्थु आखाइखौ आं बिराद अनबाय आंना आखाइनि बिदिनो मागिलाबायो आं नोंखौ मागिनायखौ नोंखौ रायखानाय नङा बे नोंनि आखाइखौ नायसनबानो बिराद मानसिया जेबो नङा माने मावनानैल' जा क'क्राझाराव थांबा बिदिनो 150 बिदिनो हरो आं दे बिदिनो जायो आङो नङा बेखौ जेबो सानाखै माने आं सानदों मा र' मोनसे खोथा सोंमोन बेथ' मेगन खाना मोनसे जाबाय ओमफ्राय नोङो माबायदि सानो बेजों जिउआव संसार जायामोन सानो ना जानांगौ सानो
जानांगौ सना नों माबायदि सानो जेनेबा जायामोन आङो ना जागौमोन जेबो साना मोजांसिन ना हनै मालाबा समाव नोंगौ गासैयाबो एखे जानांगौ सना जानांगौ थांसै आंबो थ' ओंखाम जालांदो जेरावबो जायाखै ओमफ्राय जोबनायाव नै जोंनि इउटुब नायगिरिफोरनिसिम खुलुमबाय होनदो सैथो आब' सैथो बे लेखा गोरोंसो नों खाथियाव जिरायनाया ए आं फिसौ जायो बे दखाननि मालिक बियो दखान मालिक बेखौ खुलुमहरदो गासिबो जोबनायाव लेखा गोरोंसो बियो या खेबसे खुलुमहरदो नै आंबो खिथालां लेखा गोरों दे खेबसे खुलुमदो लाइक एन्ड शेयार गासिखौबो